फ्रेंड्स नोंथांमोन दिनै रावबो दैदेनगिरि बिथांमोननि जेबो रिएक्शन भिडिअ लाबोआखै। नोंथांमोन दिनै आंनि गोरबोनिफ्राय मोननैसो बाथ्रा बुंनो सानदों जे एबसुनि जि मट' इउनिटि, बे जि इउनिटि बा खौसेथि, बे खौसेथि सोदोबा बर'फोरनि जारिमिनाव बबे समाव इउज जाबोदों ना जाबोआखै, बे इउनिटि एबा खौसेथिया बर'फोरनि थाखाय बेसेबां आंगो, जोंनि जारिमिना मा बुङो, बेखौ नोंथांमोना एसे हिन्ट होनो नाजागोन। नोंथांमोना बेवहाय माखासे जारिमिननि बाथ्रा बुंनानै नोंथांमोनखौ खस्थ' होआ, नोंथांमोननि माइन्डआव आं जेबो बानाय जोनोम होनो सानाखै। नाथाय नोंथांमोना बुंगोन बर'फोरनि थाखाय खौसेथि सोदोबा बेसेबां आंगो, जारिमिना मा बुङो, बे खौसेथि सोदोबखौ जोंनि सुबुंफोरा बुजिनायाव बेसेबां साक्सेस जादों होननानै नोंथांमोना सानो। मा बिथिङाव नोंथांमोना सानो जे बर' हारिया बर' माहारिनि सुबुंफोरा जे खौसेथिखौ अनसायनो हादों, बुजिनो हादों, बेखौ हारिनि थामोनथा रैखानि थाखाय बाहायनो हादों। धोरोमारि बिथिंखौ बुङोब्ला नोंथांमोना नाय, मोनसे समाव श्रीमन्त शंकरदेवा बर' सुबुंफोरखौ सरन लाहोदोंमोन। जोंनि धोरोमखौ मुगैलु होननानै बुंदोंमोन, मुगैथाव होननानै बुंदोंमोन, गाज्रि होननानै बुंदोंमोन, म्लेस होननानै बुंदोंमोन बर'फोरखौ। बेनिखायनो बर'फोराबो साननायसै थारैनो जोंनि धोरोमा गाज्रिमार, बेनिखायनो मा जोङो सरन लानांगोन, श्रीमन्त शंकरदेवनि जि बैष्णव धोरोम बेखौ आजावनानै लादोंमोन। आरो बेजों लोगोसे जोंनि कालचारखौबो लासै लासै बावगारलांदोंमोन। आरो नोंथांमोना नुगोन दिनै माखासे बर' सुबुंफोरा गावनि हारिनि कालचारखौथ' मिथियानो, ड्रेसखौबो गानबावा, रावखौबो रायनो रोंबावा, बेबायदि कालचारेलिबो जों गोमालांदोंमोन। आरो ओरैबायदि मोनसे साननाय जोनोम जादोंमोन, जायफोर बिथांमोना श्रीमन्त शंकरदेवनि सरन लादोंमोन बिथांमोना गावनिनो बिदा फंबाय जायफोरा बाथौआरि बिथांमोनखौ मुगैनो हमदोंमोन। बेबायदिबो मोनसे थासारि फैदोंमोन। जेब्ला इंराजफोरा भारताव फैदोंमोन, आसामखौ जेब्ला लादोंमोन, बै समाव बिथांमोना ख्रिस्टान धोरोमखौ फोसावदोंमोन। आरो बै समाव बायदिसिना बाथ्रा बुंनानै माखासे बर' सुबुंफोरखौ ख्रिस्टान धोरोम लाहोदोंमोन। बेबायदिनो बर'फोरा माखासे गोदान गोदान धोरोमाव बारसोमदोंमोन। आरो जोंनि राजा महाराजा बिथांमोनाबो लासै लासै हिन्दु सनातन धोरोम लानो हमदोंमोन। आरो बेबायदिनो बर'फोरनि धोरोमा गावस्रा गावस्रि जादोंमोन। आरो समजों लोगोसे गुरुदेव कालिचरन ब्रह्म बिथाङाबो कलकातायाव दीक्षा लाना फैनानै ब्रह्म धोरोम फोसावफैदोंमोन, नङा होमबा? आरो बै ब्रह्म धोरोमावबो माखासे सुबुंफ्रा थांबाय आरो बेबायदिनो गावस्रा गावस्रि जाबाय। बेबायदिनो उनाव फैबाय सत्संग, जायखौ जोंनि सुबुंफोरा जेनेरेलि जयगुरु होननानै बुङो। बेबायदिनो आरो गोबां रोखोमनि धोरोम फैबाय। बाथौ धोरोमाबो माखासे थुख्रा थुख्रि जाबाय, बोलि बाथौ, रुपामनि बाथौ, बेबायदिनो बिबार बाथौ, बायदिसिना समजों लोगोसे गावस्राबाय। माने धोरोमारि बिथिङैबो जोङो टटेलि डिभाइडेड बेबायदि जाबोबाय थादों। माने खौसेथिनि मिनिङा जोंनि थाखाय बाहायजाथावानोखा। नाथाय मोनसे गोग्गानो गोनां बाथ्राया बेनो, धोरोमारि बिथिङै बर'फोरा गावदोंबाबो, नाथाय अरायबो गुबुन गुबुन धोरोम लायोबाबो जोबनायाव बर'फोरा खिन्थु अरायबो बर' होननानै गावखौ सिनायथिनायखौ बावाखैसै। बेनिखायनो बै धोरोमारि बिथिङै गावनाया जोबनायाव जेबो मेटार जायाखैसै। बे मोनसे मेटारा समजों लोगोसे जोबलांबाय। नाथाय मोनसे समाव ओरैबायदि जादोंमोन, धोरोमखौ लानानैबो जोंनि गेजेराव गोबां नांलाय खमलाय जायोमोन। बिनि उनाव फैलायबाय बर'फोरनि गेजेराव माखासे गोदान गोदान आफादनि जोनोम, जेरै बर' थुनलाइ आफाद। बर' थुनलाइ आफादा गोबां बोसोर बर' हारिनि थाखाय खामानि मावबाय। माखासे बिथांमोना मुगा मोनबोबाय, बिबार मुगा, अलंबार मुगा, बायदिसिना गोदान मुगा, बेबायदि माखासे मुगा बारबोबाय आरो बर'नि माखासे गांनाय उखैनायखौ मावबोबाय। दा बिथांमोना दिनैसिम क्लन सृष्टि जायाखै, गोदान हेंथा गोरोबलाय मोनसे आफाद बेनि जोनोम जाथ'वाखै दिनैसिम। बिदिनो समजों लोगोसे बर' थुनलाइ आफादा साननायसै बर' फरायसा आफादनि गोनांथि दं। बेनिखायनो 1967 मायथाइयाव बे एबसुखौ दानि महराव दानायसै। अबयसे फरायसा आफादा बिनि सिगांनो दंखायोमोन, नाथाय 1967 मायथाइयाव दानि महरनि एबसुखौ दानाय जादोंमोन। बै एबसुनि मट'आव इउनिटि सोदोबाबो फार्स्टआवनो दं। एबसुआ थाबाय कई बोसोरमाननि उनाव, नाथाय पिटिसिआनि जोनोम जाबाय। एबसुनिनो एसे क्लन, थांखियाबो एखेयानो, प्राय एखेयानो, नाथाय गोरोबलायै आदर्श। जाउनाव मा जाबाय, एबसु आरो पिटिसिनि गेजेराव गावलायनाय, माखासे गावलायनाय जोनोम जाबाय, थैलायबाय। नाथाय बै एबसु पिटिसिनि गावलायनाया लासै लासै जोबलांनायनि उनाव फैलायबाय हाथियार लानाय आरो गुबुन मोनसे हानजा बिएसएफ। बिएसएफआ लासैनो मा जाबाय, माखासे हाथियार लानानै बिग्रायबाय, गावथारबाय, सरकारनि सुबुंफोरजों गावलायबाय, आर्मिफोरजों गावलायबाय, पुलिसफोरजों गावलायबाय, थैबायबो बहुद, गोरों गोरा मानसिफोराबो गावथार जाबाय, सोरबा दाय गैयाबो बुथारजानांबाय। बिएसएफनि आदर्श, बै आदर्शजोंनो प्राय थांखिया एखेयानो। बिएलटिनिबो जोनोम जाबाय समजों लोगोसे। आरो बै बिएसएफआ लास्टआव नामखौ लानायसै मा, एनडिएफबि। एनडिएफबि बिएलटिआ नुलायनो हायामोन मोनसे समाव। बेबादिनो एनडिएफबि आरो बिएलटिनि गेजेरावबो गोबां गावलायनाय जाबाय। आरो लोगोसे बिथांमोना माखासे लिडार, बर'नि माखासे
गोरों गोरा सुबुंफोरखौ गावथारलांबाय माब्लाबा सोरबा बिथांमोननि हाथियारजों बेबायदि अत्याचार खालामनायनि हेंथायै बुङोब्ला बिखौनो गावथारखायोमोन सोरबा एनडिएफबिनि सापर्ट जाना बुङोबा बिखौ बिएलटिआ थांना गावथारोमोन बिएलटिनि सापर्ट जाना बुङोबा एनडिएफबि बिथांमोनखौ थांना गावथारोमोन बेबायदिनो बर' हारिनि गेजेराव खौसेथि गैयै जोनोम जादोंमोन एनडिएफबि आरो बिएलटिनि समावबो माने गावस्रानानैनो मोजां मोनखानाय हारि होननासो बुंनांसिगोन जों बर' हारिखौ थेवब्लाबो नाथाय एबसुआ फावसायनानै थायाखैमोन एबसुआ बिग्रायलांबाय थादोंमोन आरो 1993 मायथाइयाव बिएसि एकर्डखौ खालामदोंमोन नाथाय बे एकर्डआ जोंनि गासैबो जेंनाखौ सुस्रांनो हानाय बायदि नंखायामोन बै समाव एनडिएफबि बिएलटिनि गावलायनायाबो सोलिबाय थादोंमोन बर' मानसिफोरनि गेजेराव खौसेथि गैयैयाबो सोलिबाय थादोंमोन लोगोसे एबसुआबो बिग्रायलांबाय थादोंमोन लोगोसे एनडिएफबि आरो बिएलटिफोराबो बिग्रायलांबाय थादोंमोन 2003 मायथाइयाव बिएलटिआ बिटिसि सुक्तिखौ खालामनायसै आरो बिथांमोना डिसबेन्ड जाबाय बिनि उनावथ' गैला दा जोंनि माने उल्था आखु गोनां पिटिसिआबो गैलिया एनडिएफबिनि उल्था आखुथाय गोनां बिएलटिआबोथ' गैला दा एनडिएफबिनिबोथ' कपि पेस्ट ओंखारनांगोन एनडिएफबिनिबोथ' क्लन ओंखारनांगोन बेनिखायनो एनडिएफबिआ मा जालायबाय थुख्राब्रै जालायबाय बर' हारिया सोरखौ सापर्ट खालामगोन मोनब्रैखौबो सापर्ट खालामनांगोन थारैनो सोरबा सानैसोआ बबेबा मोनसे खालामगोन सोरबा डिआर नाब्लासारनि खालामगोन सोरबा गबिन्दनि खालामगोन सोरबा सावरायग्रानिखौ खालामगोन बेबायदिनो मा जानायसै थुख्रा मोनब्रै जाबाय बर'फोरा बेबायदिनो जेब्ला बिपिएफआ दाजालायबाय बिपिएफ दाजानायनि उनाव मा जाबाय बे आफादखौ दानाय समावथ' थिग थागैनो दंमोन नाथाय दानायनि हरसे बा सानसेनि उनाव मा जाबाय हाग्रामा महिलारिया बेखौ उल्टट पालट खालामनो हाबाय आरो बिपिएफ जाय बिपिएफ पार्टि दं बै एबसुनि मा एगेन्स्ट जानो स्टार्ट जाखाबाय बै समनिफ्रायनो नङा होमबा आरो बै दिननिफ्रायनो दिनैसिम माने नायलायनो हाया एबसु आरो बिपिएफ अब्ला थारैनो राजखान्थि हान्जा दानायावबो बर'फोरा गोरोबलायै जानानैसो जोनोम जाखानाय बायदि जाहैदों दानिया हाग्रामा महिलारिया समजों लोगोसे मा दानायसै बिएसइउ नाथाय बिएसइउजों जेबो खाम जायाखैसै नामा बिनि उनाव मा गोदानै दा मोनसे क्लन जोनोम जालायबाय मा एबसुखौथ' दुरबल खालामथारनांगोन ना नङा होमबा मा जोनोम जालायबाय मा बिएनएसइउ बिएनएसइउनि जि साननाय हनायफोर बेफोरखौ जों नुनो मोन्दों माने एबसुजों गोरोबलाया माने मोननैबो नांलायगासिनो थानायसो जों नुनो मोन्दों जोनोम जाजेननायनिफ्रायनो मोननै आफादनि गेजेराव तर्क बितर्क जेबो गोरोबलायनाय गैखाया देट मिन्स जायफोर सुबुंफोरा बिएनएसइउखौ सापर्ट खालामगोन बिथिं खावसे थांखाबाय जायफोर सुबुंफोरा एबसुखौ सापर्ट खालामगोन बिथिं खावसे थाबाय अब्ला गावलायबाय बेवहायबो गोदान मोनसे राजखान्थि हान्जा जोनोम जालायबाय इउपिपिएल बिपिएफथिं खावसे थाबाय इउपिपिएलथिं खावसे थांबाय बाह बर' हारि गावस्रानानैनो मोजां मोनग्रा हारि होननांगोन टुक्रा जाना मोजां मोनो मोनसेबो आफादा हेंथा आफाद गैयानो गैया बर' थुनलाइ आफादनि अनगायै मोनसेबो ओरैबायदि जों मोननाय नङा बर'नियाव माने गावस्रायि देट मिन्स इउनिटि बे सोदोबा जोंनि थाखाय माने सहायनो हाथावै सोदोब माने इउनिटिखौ बर'फोरा नायनो बायो बेखौनो आं बुंनांगोन दिनै जोंनि दैदेनगिरिफोरा मा बियो बिखौ जावो बिखौ जावो राजखान्थि सार्थनि थाखायबो बाथ्रा बुंग्रा जाबाय बर'फोरा आथिखालाव राजखान्थि सार्थनि थाखाय हारिनि सार्थखौबो दोनथ'लायग्रा जाबाय आथिखालाव माने आसरित गोमोथाव जोंनि हारिफोरा ओरैबायदि पलिटिक्स रोंबाय राजखान्थि सार्थनि थाखाय हारिनि सार्थ बाथ्रा बुंनायखौनो गारजोबलांबाय ओरैनो लायनो रोंबाय जोंनि बर' सुबुंफोरा आथिखालाव ओरैनो बे जाबाय मोनसे रोखोमनि राजखान्थियाव एसे एसे बुंला बुंसिया जाखायो नाथाय बेबायदि बुंनो जानो बर' हारिया समायो 14 लाख 15 लाख पपुलेसन बे हारिया बेबायदि बुंनो समायो राजखान्थियारि लेक्सार होनो समायो थारैनो खौसेथिया जोंनि थाखाय जोबोरैनो दुखुनांथाव अबयसे बर'फोरा खौसेथि गैयै जानायनि जाहोना मात्र बेफोर जोंनि माखासे हेबिट बा जोंनि माखासे साननाय हनाय थाबनो गुबुनजों गोरोबलांनाय थाबनो गुबुननिखौ आजावनाय बेल' नङा बिनि अनगायैबो जारिमिनाव जोंखौ गुबुन हारिफोरा माखासे गाग्लोबबोदों जोंखौ गाख्रेबबोदों जोंखौ डमिनेट खालामबोदों जोंखौ सेरखाय बेरखाय खालामबोदों जों मोनसे जायगायाव थाथिरनो हायाखै बर'फोरा माब्लाबा मोनसे जायगायावनो फिक्स थानानै रायजो खुंबोनो हायाखै बेबो मोनसे जाहोन आरो बर'फोरा अरायबो प्लेन एरियायाव थाबोदों हायेन ओनसोलाव बांसिन थाबोदों बर'फोरा जायनि जाहोनाव हायेन ओनसोलाव गुबुन जौगानाय हारिफोरा फैनानै मा बोलोजों सोलोजों सेनानै लाफैखानो नाजाखायो नालाय ओंखायनो जोंखौ मा गादबनो बांसिन चान्स मोनदों नाथाय बाखि मिज'राम मेघालय अरुणाचल मणिपुर नागालेण्ड त्रिपुरा बेफोर गासैबो हाजो ओनसोल बै हाजो ओनसोलाव गुबुन जौगानाय हारिया धोरोमारि बिथिङै गावस्रानो हादोंबाबो नाथाय बिथांमोनखौ मेन बिन्दोनिफ्राय डाइभार्ट खालामनो हायाखैसै बेनिखायनो दिनै बिथांमोना इउनिटियाव दं बिथांमोना धोरोमारि बिथिङै माखासे गोरोबलायै दंबाबो नाथाय बिथांमोननियाव मोनसे इउनिटि साननाय दं मिज'रामफोरा अरायबो जायखि जाया थासारियावनो अरायबो गावसोरनि हारिनि सार्थआव खामानि मावोमोन बिथांमोना बेनिखायनो बिथांमोना लास्टआव मिज'रामखौ मोननो हादों जयन्तिया खासियाफोरनि बाथ्राखौ नोंथांमोना सानना नाय बिथांमोना मेघालयखौ मोननो हादों अबयसे जग्राफिकेल कारनाबो मोनसे जानो हागौ जे खुंनोबो एसे असुबिदा बेनिखायनो मेघालय बायदि माने स्टेटखौ बानायनो गोनां जादों होननानैबो आं बुंगोन
बेनो अरुणाचल जोबोर गोजौ गोजौ हाजो बेनिखायनो बिथांमोना माने जग्राफिकेलिबो बिखौ मोनथावना खामोन नाथाय बेल' नङा जाना बिथांमोना अरायबो खौसेथि दोङो जोंनि बर'फोरनि बायदि बिथांमोननियाव मा आलादा साननाय गैया गोरोबलाय साननाय गैया गाव गावनि गेजेरावनो बेबायदि नांलाय खमलाय गैया बिथांमोननियाव जों मिथिनायाव बेनिखायनो बिथांमोना दिनै बेबायदि स्टेटखौ मोननो हादों स' बर'आल'सो गोख्रों हारिमोननो नर्थ इस्टआव आसामाव नाथाय बै हारिया दिनैसिम आलादा रायजो बरलेण्डखौ मोननो हायाखै जोंनि माखासे सुबुंफोरा बायदिसिना बाथ्रा बुङो बिखौ बुङो सोमदोन जोहोलावखौ सोर फाव फान्दायनानै हमजानाय बर'आनो सिखना जोहोलावनि बाथ्राखौनो बुं सोमदोन जोहोलावनि बाथ्राखौनो बुं राजा इरागदावनि बाथ्राखौनो बुं सब जोंनि सासे नङा सासे सुबुङा बेवहाय फाव फान्दायनायाव दंमोन नङा होमबा नोंथांमोना नायदो गासैबो बिथिङाव नोंथांमोना नुगोन बर'फोरनि गेजेरावनो सासे नङा सासे बा बर' नंथाराबाबो बर'नि जि माखासे दालाय हारि बेफोरनिफ्रायबाबो फाव फान्दायनाय नोंथांमोना नुगोन आरो जों बर'फोरा ओरैबायदि गेदेर गेदेर ब्रान्स माने गावदों जेरै ककबरक जेरै डिमासा बेबायदिनो लालुं बेबायदिनो बायदिसिना बेबायदि माखासे हारियाव जों गेदेर गेदेर ब्रान्स जानानै दालाय जानानै थाबोदों जायनि थाखायबो जों दुरबल जादों इउनिटि जानो हायाखै जों जुदि ककबरकफोरजों डिमासाफोरजों जुदि जोबोर मोजां रिलेसनखौ कालसारेलियानो हम गासैबो बिथिङैनो जों जुदि रिलेसनखौ जोबोर मोजां लाखिनायमोनबा जों बर' हारिया आसामाव जोबोर स्ट्रं जागौमोन नाथाय जों बेबायदि माखासे गेदेर गेदेर ब्रान्सआव गावनानै माने ओरैबायदि आइसोलेटेड माने ओरैबायदि गावदों माने जेबो कानेक्सनानो गैखाया जेबो कअपारेसन गैखायि बेबायदि जाखानानै जों गावबोदों जायनि जाहोनाव रावाथ' फ्राय एखेयानो गोबां बिथिङाव एखेयानो लेंगुवेजफोरा नाथाय जों कालसारेलिबो एखे नाथाय जों दिनै माने एक्सट्रा जानायनि जाहोनावबो जों माखासे दुरबल जादों जोङो जारिमिनावबो गोबां भुल खालामदों गोबां रोखोमनि जों गोरोन्थि खालामबोदों जोंनि बर' माहारिया जायनि जाहोनाव जों दिनै बेबायदि थासारिखौ मोनदों स' इउनिटिया जोंनि थाखाय असिनाखि खौसेथिया जोंनि थाखाय अपसन्द सोदोब सबबो खौसेथि जानांगोन होनना बुङो नाथाय जोंनि हेबिटआ खौसेथिनि नङा नोंथांमोना मा सानो कमेन्ट लिरो दा थासारियाव जों मा नुदों एबसु बायदि मोनसे आफाद BNSU मोननैनि गेजेराव गोरोबलाया आरोबाव मा जोंनियाव मा दं दा BPF आरो UPPL जोबनायाव दा बे जरानिया नांना दं आरो बे जरानिनि गेजेराव साननाय हनाया जेबो गोरोबलाया स' जों पलिटिकेलिबो डिभाइडेड समाजारि हिसाबैबो डिभाइड जानो थांगासिनो दं होननानै बुंगोन जुदि माखासे सुबुंफोरा BNSUखौ सापर्ट खालामोबा एबसुखौ सापर्ट खालामनायाथ' बहुद दंखायो बेबायदियाव मा जागोन जों मोननै बिथिङै गावगोन पलिटिकेलि आरो जों समाजारि भाबैबो जों गावगोन